जोबोद दुखुनांथावै बे बिनानावा अबथिरा जिउ गारनो गोनां जाबाय। आं दिनैसिमबो दुखु खालामो। स' दिनै स्पेशल इनभेस्टिगेशननि खोथा दंमोन। Hello everyone, once again welcome back to the channel and you watching the JB Vlog. नोंथांमोन बयखौबो JB Vlogआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। स' गाइसमोन, दिनै आङो मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों आरो नोंसोरजों आङो सावरायनो लुबैदों जे दिनैनि बर'नि थासारिया माखासे बेकग्राउन्डआवहाय जोबोद गोब्राब थासारि नुजाथिनो आरो खिन्थु दिनैसिमनि बाथ्राखौ सानोब्ला इनफ्रास्ट्राक्चाराव जों बर'फ्राबो गोबां दावगाबायखौनो होननांगोन। खिन्थु आं बेनो जथेस्थ' बे नङा। खिन्थु जों जाथि हिसाबै आं फंफ्रोमबो खोथायावनो बुंनाय जायो, आं बाव खुनु पार्टिनि खोथा लाबोआ। गाइसमोन, दिनै आङो जाथियता मोनसे एसे अल बर' हारिनि बर' नेसननि खोथासो आङो बुंनो थांदों जे इनफ्रास्ट्राक्चाराव जोङो जौगानायजोंल' जाजोबा, जोंनो सुपार स्ट्राक्चारखौबो जोंनो जौगानाय नांगौ। दा बेनोथ' जोंनि दावहा। दिनै जों नुनो मोन्दों बर'फोरखौ इडुकेसन फिल्डआवहाय जोङो डेभेलप जानो थांगासिनो दं। खिन्थु दिनै इनफ्रास्ट्राक्चारा रेडि, सुपार स्ट्राक्चारा जों गैया। जाय हक जों दावगालांबाय थागोन। आसा खालामो बुहुमा जेसेबांसिम थागोन बर' हारियाबो थांनानै थागोन। बे सोरनिबा आसामाव अकमत खदासे बर' होननानै बुंनायजों खुनु बर'आ जे गैथारला नङामोन बेजों खोथा गैया गाइसमोन। बे बुंथों, बे बुंबानो दि जाजोबगोन बेबो नङा। इन्डिजिनियासखौदि बिसोर बुजियाखै। जाय हक बेखौ बाद होदो। दिनैथ' नोङो दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनायनि खेथ्रआवबो जोङो दावगागासिनो दङ। आरो बेल' नङा, जोंनो नांगौ आरो नांगौ, वी निड मर एन्ड मर, नङा होमबा गाइसमोन। लोगोसे नैबेखौ मानिनांगोन, स्पर्ट्सनि गेम्स एन्ड स्पर्ट्सनि खोथायाव रिभलिउसन फैदों ना मा होननांगौ जाखो बेखौ आं बारा मोनथिजोबला। खिन्थु गोबां बेरफ्रुसारनाय गेम्स एन्ड स्पर्ट्सआव डेभेलप माखासे बिथिंखौ नुनो मोन्दों आरो बोरला गावनायनि खेथ्रआव होन, फुटबलनि खेथ्रआव होन, हिन्जावानो जा बा हौवायानो जा फुटबलनि खेथ्रआव होन, केरेट गेलेनाय बा बक्सिं गेलेनायनि खेथ्रआव होन, आरो दिनै जोंनि बर'नि गेजेराव नायल' जाल' सासेल' WWE आव थांनो आरो मिजिं लानानै थाबाय थानाय राजु गयारि बिथांबो दङ। आरो अनेक गेम्स एन्ड स्पर्ट्सआव आलादा आलादा फिल्डआवहाय आरो जायफोरा बेफोरबादि गावनि मुंजों लोगोसे, ओनसोलनिजों लोगोसे, गामिनि मुंजों लोगोसे हारिनि, हादरनि जायफोरा रायजोनि नाम खामायबाय, बे बेक्तिफोरखौ जोङो जत्न लानो रोंनांगोन। बिसोरखौ जोङो जत्न लानांगोन। हारिया जत्न लानांगोन, हारिनि दैदेनगिरि सानसुमैफ्रा जत्न लानांगोन, पाब्लिकफ्रा सापर्ट खालामनांगोन। थ' जों आवगायाखै नङा, एसे आवगायबोबाय। दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट हो। लोगोसे दिनैसिमनि खेथ्रआव करिश्मा बिनानावनि जाथायनि सायाव जेबो रिजाल्ट मोननाय जायाखै, नङा होमबा गाइसमोन। जोबोद दुखुनांथावै बे बिनानावा अबथिरा जिउ गारनो गोनां जाबाय। आं दिनैसिमबो दुखु खालामो आरो बिथांनि जिउआ सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थानो मोनो इसोरनिसिम आङो आरज गाबो। स' दिनै स्पेशल इनभेस्टिगेशननि खोथा दंमोन। जोंथ' आयाराम गयाराम सुबुंफ्राथ' इनकुवेरि जों बहा खालामनो हाहैनो। बर'नि माखासे गोख्रों आफादफोर आरो दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ खेल लायै खेल जाहाथे रावबो
जोंखौ गाख्रेबनो हायै नाख्रेबनो हायैफोरबादि सम सम बबेबा जाथायनि सायाव नायबिजिरनाय माखासे इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै सावरायनानै जाहाथे फाइनाल रिजाल्टसिम मोनसे मोजां फिथाइ मोनजासिम इनकुइरि खालामनो हायो। इनकुइरिनि खोथाया माखासे आफादफोरनि सायाव बांसिन बर' हिसाबै जोंनावबो गोलैयो, खिन्थु जोंथ' बेसेबां मा होननो हानो, खिन्थु नैबे ससियेल मिडिया आरो इउटुब क्रिएटर्सफ्राबो बिराद खिन्थु रल लानो हायो। बिथांमोननि गेजेरजों माखासे खामानियाबो जाफुङो, बेखौ हयले रायजो राजाफोर बयबो गनायनांगोन। लोगोसे नैबे माखासे खामानिया माखासे गोरा गोरा संगठन आरो दैदेनगिरिफोरनि गेजेरजों साबसिनै जानानै फैयो आरो बेखायनो जायफोरनाखि जोंनि गोख्रों आफादफोर, जोंहा बर'आव दंखायो जाथियथा संगठनफोर दं गोरा गोरा, बेनि दैदेनगिरिफोरनाव आंनि स्पेसियेल भाबै आर'ज सारमोन फरेस्टमा बिनानावनि सायाव एसे गोसो होयोब्ला आरो बिथांनि थैनायनि सायाव जा स्पेसियेल इनभेस्टिगेसन खालामनायनि खोथा, बिनि सायाव माखासे सावरायनाय लाबोयोब्ला बा हाबा मावोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौ। स' लोगोफोर, भिडिअ एसेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।